Ini sadeng ini. Kudu kotor bilang. Đây. Wah, hagra hadeng. Ơi. Wah, dia terus mati. Wah, rengkai nang ngah nih asal. Wah. Iya. Rengkai. Tinggal hari saya lem deng, nih lem gas nih. Lem gas nih. Wah. Sama seleng kental. Rengkai nang berapa? Wah, hagra dia terus mati. Kam ya. Jagan nak ketutar. Ini thusku lah boleh thusku falu dekini. Ya buri bohon. Berlabu kacau. Nih fanlua ro isi keজন lah. Isi kejon lah. Wah fanlua nih. Jualannya di Jawa Timur. Hei. Orang sama sungirung bendai. Ini bisa musulan aja ini mah. Kamu muncul orang dong. Lisi hayo. Tap hana ini mah orang nah. Ang dapat jeng hayo. Hah, lasi ha. Tahu kudu kau ini. Basirba, haygir. Dia berapa lagi? Zakang lah. Hay basirba. Mejang luwe जाथाव नो गोमो हालदै होलाय लेथ्राय माथो ना हालदै बरिया गोथाव ले हालदै दुन्दिया गंगार दुन्दिया Kudu kotor bilang. सामब्राम गुफुर बानलु गोथाव जानांगौ Ompray sini. थैद फाग्ला सिनि होयो नामा Sini udah mau datang. मजा लागेगा रद मजा लागेगा Ompray थायुका जाबाय जोङो जाखांबाय थायुखौ साफियासै दा थाइगिरखौ साफिबाय नारेंखौ साफियासै ओमफ्राय गब्बाय जों थेबा खुदै गगरबाय नामा गवाखै गबाय हरलाय मोनसे जागोननि होद बिदि गैयाब्रा र' आवफा जागोन माथो दा मोनसे जाजोबनोसै साब्रैबो सोरबा नायना खुदै गबाय बायदि मोनबाय आं गबायलां ओइला दिथुन गदोंदां जोंना मबाइलाव दें जानाय नुबाय आखाया माबायदि नुखो दिपक नुदों बिराद जाथाव नुखाबाय खोबसिखौबो होथारनाय सानदुं नुबाय आं आयै खुदुखौना जाना बोरै मोनखो मोजां गोथाव टेस्टि जोबोद गोथाव जानोबो मोजां नै रोजाय नै जानो नागिरबाय आङो नै जानो नागिरबाय आं नै आंबो जाना नायनोसै होनबा थौआनो दंखायो आंना नै हाजा आंना सावमिन जाग्रा लांथिथि गोथाव गोखैथारना फंबायनि मोनजानानै बोरै मोनखो बरिया गोखै udah